अन्नायनि थफ्ला ओइ आंनि गोरबोनि रजे गासै दुखु दाहाखौ नेवसिनानै होदोंमोन आं नोंनो गोरबोनि अन्नायनि थफ्ला नाथाय जोगार हरगोनसो नामा नों आंनि अन्नायनि थफ्लाखौ बेसेन गैयै दाखालाम रजे नों आंनि अन्नायखौ आंनि अन्नायनि थफ्लाखौ जोगार हरोब्ला लैथो लैथोमा बालाहामा हाब्रां हाग्रामा अरनबारि सागोर नोगोर खुरखाव खुरसि जालाखारै नागिरब्लाबो मोनबावनाय नङा आं अन्नायखौ सोरनोबा होनो थाखै मानोना गासै अन्नायखौ आं नोंनोनो होखाबायमोन रजे नोंखौ लानानै गोबां सिमां सुजुदोंमोन सिमांनि राजखुंग्रि जानानै सिमाङाव नों दागोमोरलांफिन रजे नाथाय जिउआ सुबुंनि आस'खान्दा थेवबो नाजागोन आस'खान्दा जिउनि मिजिङावनो नोंखौ लानानै लाबोनो रंजानायनि देंखो नाथाय दाबावलां नों आंनि अन्नायनि थफ्ला खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि